खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय गाहाय रादाबफ्राव दङ बिजनेयाव सानै ड्राग्स फालांगिरि हमदों। कन्टेनमेन्ट जनफोरनिफ्राय हान्थिनायखौ आसाम पुलिसा होबथाबाय। लकडाउननि खान्थिखौ मानिनानै बर' बिजों सान फालिनो थामथिम। बङाइगावनि बैंक अफ इन्डियायाव अर खामदों। लकडाउननि समावनो राङापारायाव सासे सुबुंखौ गावथारलांदों। कर'ना भाइरासआ जोबस्राङाबो जानो हागौ बुंदों डाक्टर माइकेल जे रियाना। मध्य प्रदेशआव जाब्रबथायजों सा-8 लेबारफोरनि जिउ खहा। दानिया आबुं रादाब। कर'ना भाइरासनि लकडाउन सोलिगासिनो थानाय समावनो दिनै बिजनेयाव सानै सुरां ड्राग्स फालांगिरि हमदों। बिजनीनि एसडिपिअनि दैदेननायाव सिग्रोमनानै दिनै सानजौफुआव बिजनी पुलिसा सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ बिजनी कलेजनि साखाथियाव हमनो हायो। हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ बिजनी कावाटिका गामिनि आकबर आली आरो नुरुल हक होननानै सिनायथिनो हानाय जादों। मख'नो गोनांदि आकबर आली आरो नुरुल हकजों लोगोसे गोबां ड्राग्स कन्टेनार आरो गंसे पिलपिलिजों बिजनी पुलिसा हमना मोनो। रायजोआव कर'ना भाइरासनि गिख्रंथाव महर लानायखौ नोजोर होनानै कन्टेनमेन्ट जनफोरनिफ्राय गुबुन जायगायाव हान्थिनायखौ होबथाबाय पुलिसा। बेजों लोगोसेनो कन्टेनमेन्ट जनाव फैनाय ओनसोलनि सुबुंफोरखौ गुबुन जायगायाव ओंखारलाङाब्लाबा न'आवनो थानो खावलायदों आसाम पुलिस ल' एन्ड अर्डारनि एडिपिजि जिपि सिंआ। मख'नो गोनांदि बुधबारखालि सानसेनि गेजेरावनो गुवाहाटी नोगोरमायाव एबा कामरुप मेट्र' जिल्लायाव सा-15 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननायनि उनावनो गुवाहाटी नोगोरमानि मोनब्रै ओनसोलखौ कन्टेनमेन्ट जन फोसावनाय जायो। रायजो नाङै कर'ना भाइरासनि लकडाउनआ सोलिगासिनो थानायनि थाखाय जयै जुथुमनायनि खाबु जायैनि जुनै बर' थुनलाइ आफादनि मिरुनि बिबानगिरिफोरा दिनै मबाइल कनफारेन्सिं खालामो। मबाइल कनफारेन्सिंनि दारै बर' थुनलाइ आफादा लकडाउननि समाव आफादारि खामानिफोरखौ मावनो थाखाय प्लेन बानायनाय जायो। लकडाउननि थासारिखौ नायनानै फैगौ 18 मे बर' बिजों सानखौ मोनफ्रोमबो जिल्ला आरो गुदि आफादफोरा गावसोरनि खाबु बादियै थेलेब-लेबै फालिनो बिथोन हरनाय जाथों होननानै बर' थुनलाइ आफादा मबाइल कनफारेन्सिंआव थांखि लायो। बेबायदिनो बर' बिजोंनि फायखि जगेन्द्र कुमार बसुमतारीनि गोसोखां सान 19 मेखौ जायगानि सुबुंफोरखौ लानानै खुंनो थाखाय चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो फोथायफुनजिनो खावलायहरनो आरो बर' थुनलाइ आफादनि दानथामारि दि बड'खौ लकडाउन थासारिबाबो दिहुननायनि राहा लानाय जाथों। बेनि थाखाय लेङाइ आफादगिरि दिननाथ बसुमतारी आरो रिपेन बर' बिथांमोनाबो जुनिया बिबान होनाय जाथों होननानै बिथांखि लायो बर' थुनलाइ आफादा। बङाइगाव नोगोराव थानाय बैंक अफ इन्डियायाव थांनाय हराव अर खामदों। मोब्लिब सर्ट सार्किटनि जुनै बे अर खामनाय जाथाया जादों होननानै मिथिनो हादों। बैंक मेनेजारनि खथानिफ्रायनो बे अर खामनाय जाथाया जागायदों होननानै सन्देह खालामदों। बबेखानि बे अर खामनाय जाथायाव बेंकनि माखासे गोनांथार फोरमानलाइफोरा खामनानै सेवहांगार जादोंब्लाबो अर खोमोरग्रा बिफाना गोख्रैनो नुजाथिहैनानै जोंनाय अरखौ खोमोरनो हायो आरो गोबांथार खहा जानायनिफ्राय रैखा खालामनो हायो होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। कर'ना भाइरासनि लकडाउन सोलिगासिनो थानाय समावनो सनितपुर जिल्लानि राङापारायाव सासे सुबुंखौ सिनाय मोनै दुथांफोरा गावथारलांनाय जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। रिपर्टनि बायदिब्ला राङापारा पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय आसाम अरुणाचल प्रदेश सिमनानि 4 नं गिरगुवाजुलि गामिनि थागिरि मनि इस्लारिया हराव न'नि खामसालियाव उन्दुबाय थानाय समावनो सोरबा सिनाय मोनै दुथाङा गावथारलाङो। ओरैहाय गुलिनि सोदोब खोनानानै बिसिया न' सिंनिफ्राय ओंखारबोब्ला फिसाय मनि इस्लारिनि गोथै सह'खौ सिथ्लायाव गोग्लैना थानाय मोननो हायो। मुलुगनाङै गोसारनानै मानसि फोथैग्लुंनाय कर'ना भाइरासआ माब्लाबाबो जोबस्राङाबो जानो हागौ। बे बाथ्राखौ बुंदों मुलुगनां देहा फसंथान थामहिनबा WHO नि एक्जिकिउटिभ डाइरेक्टर डाक्टर माइकेल जे रियाना। माइकेल जे रियाना बुंदों दि कर'ना भाइरासआ मुलुगनाङैनो साग्लोबबाय आरो दासान्दि खायसे हादोराव लकडाउन सोलिगासिनो दङ। मख'थाव दि कर'ना भाइरासखौ फोजोबस्रांनो आरो फाहामथाय होनो थाखाय दासिमबो भेक्सिन दिहुननो हायाखै जाहोनखौ लानानै WHOआ जिंगायाव गोग्लैनांदों आरो कर'ना भाइरासखौ फोजोबस्रांनाया गोरलै बाथ्रा जानाय नङा होनना बुंदों। बबेखानि कर'ना भाइरास होबथानाय भेक्सिनखौ बानायनो WHOआ नारा नाथा नाजागासिनो दङ होननानै डाक्टर माइकेल जे रियाना बुङो।
लकडाउननि समावनो थांनो फैनो हायै जानानै मध्य प्रदेशआव नांथाना थानाय सा 8 मुजिरा मावग्रा लेबारफोरा जाब्रबथायाव गोग्लैनानै जिउ खोमानाय लानांदों। सुलुंनि बायदिब्ला मध्य प्रदेशआव नांथाना थानाय उत्तर प्रदेशनि माखासे लेबारफोरा गावसोरनि न' उत्तर प्रदेश फारसे थांनो ओंखारनाय समावनो लामा ससेयाव बास आरो ट्राकजों सौग्रावलायो। बे जाथायाव सा 8 लेबारा जिउ खहा जानांदों, लोगोसे सा 54 लेबारफोरा जखम जानाङो। जखम जानायफोरखौ खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननायनि राहा खालामो। दिनैनि रादाबा एसेनोसै।